everyone, welcome back to my channel. ओमफ्राय आं दिनै बेसेबा गोबावजोंसो ब्लग मोनसे लाबोलायबाय 15 दिननि बारबायमोनदांहाय 20 दिनसोआनो जाबाय खोमा ब्लग लाबोयैया। ओमफ्राय आङो दिनै बेसेबा गोबावजों ओरैनो थास्लायस्लाय होननानै ब्लग लाबोलायबाय नोंसिनि थाखाय। गय बागानावहाय हाग्रा दानस्रां होदों नालाय आङो दायो बेखौनो ओरैनो नायथावथाव होननानै बारिथिं ओंखारबोबाय आरोना। ओमफ्राय मा होनो माबायदि दानस्रांखो हाग्राफोरखौ एसे नायनानै फैनोसै। नायनानै आंनाबो बोराया बेयावनो दंहैखायो नालाय नायनोसै माबायदि हाग्रा दानस्रांदों फंबायफ्रा। र' थांगौ आंबो नै जोंना आलु बारिया सेस हाग्रा दुजोब्बाय। ओमफ्राय खिन्थु बेदरा बिराद मोजां थांदों। ओमफ्राय मा होनो बुरजोबथ'वाखै आरोना, नैबे माखासेखौ बुरजोब्बाय। ओमफ्राय बै एसे दंबावो, एसे माने एसे गुवारसिनानै दंबावो आरो बुरनांगौआ। ओमफ्राय नैबेयो जाबाय जोंहानि टमेट'। नै टमेट'आ जोंना गोमोन गोमोन एकदमबारे बैसागुआव बेदरजों अमा मेजेमजों एवनांगौ, जोंहा जानांगौ नैबे टमेट'खौ। फानगासिनोबो दं आरोना। माने बियो गय गोरलैसो नालाय, ओमफ्राय हाग्राखौ दानस्रांग्रोदों आरो हाग्रा रज'नायखौ। ओमफ्राय बे गायगोदानसो आरो, ओमफ्राय बै गिदिर गिदिर जाखानाय, ओमफ्राय नैबे आरो गोदान गायबावनाय नैबेयो नै गय दानस्रांग्राफ्रा बेयावनो जाजोब्बाय माथो। सोरो मा खालामखो? आयै आयै मा खालामखो? मोसौआ माबा लांजोब्बाय। सोरनि मोसौ बेलाय? मानो होहराखै ओमफ्राय नोङो? दाख्लैनो लस फांनै गोजों गायसनफिनदोलाय देरखानाय। मोजां जाहांबायहाय मा गया? गायसनखांबाय दुमे? नै बिबोनांफ्रा गय गायस्लायग्राफ्रा बिबारफोर दङ माखासे। खामानि नांगौमोनलै। ओइ बेखौ खामानि नांगौमोन ओंख्रि जानो। ओइ खुदुनाखौसो लांनो नांगौमोन ना मासुजों जानो। देनां आलासि जाफैबा जोंनाव बेरायफैबा गयखौ जाहोहरसै। नैबे गय फिथाइया थाइबा जोंहानि गय गोदानखौ गय फिथाइ मा होनोमोनलाय? नै बेहाबो 6 बिगा गायबाय थिखादारा गयखौ। ओइथिं बिसिना ओइथिंजाय। बैसागआव गय गायोबा बिराद मोजां फिथाइया ख्रि थाइथारोनो मिथिबायना गया ने? दैसो स्राय लोंनानै थांसां। बारि बागान नायफैदोंमोन दसे, ओमफ्राय दा दै लोंनानै थांसै आरोना। ओमफ्राय आङो नै बागाननिफ्राय ओंखारबोबाय, दुब्लि बारिनिफ्राय ओंखारबोनानै सासे बिबोनां जायो, बे बिबोनां उनाव दसे थांना फैदों। मा होनो मानि थाखाय थांगोन दा आं थांखांबा मिथिगोन। मा मावदों? जाग्रो मा ओंख्रि? मोनदाखिनि? मा मोनदाखिनि बालाय? मोनदाखिनि ओंख्रि? ओंखाम जागासिनो मालाय। मा ओंख्रि? मोनदाखिनि मबाइल नायलायनानै ओंखाम जादों आरो बियो। दे माबा जा। खाथियाव हाबफैदों आरो आङो सासे बिबोनांनावहाय माबा मोजां गस्ला सुथारोनो। ओमफ्राय बैसागुआव गाननो थाखाय माबायदि गस्ला सुदों बेखौनो आङो नायलांनो होननानै हाबफैदों आरो। मोजांबा बेयावनो लानोसै आं बैसागुनि गांसे। आबै मा लांफैदों? ओइ आबैया नै जाथारला, सिनस्रिया दबजोबथारबाय। नै बुरैथारबाय ने आबै? मा ओंख्रि जाया? जि दादों मालाय नै गामसा बिखुनजोआ। नायनोसै आङो। नोंहासो मथिसिनबाव आंनिफ्राय। नैलाय थालाय नों मथिसिन दा। माला एसे गिदिर फुंखा बादि फिसासोमोन। नै आंसो फिसासिन आंसो फुंबावला। बिबोनाङासो मथिसिन जाबावबाय नै। जानायानो बिराद नायनोसै गस्ला सिटखौ माबायदि उनाव खाथेनाय ना मा जाखो? बेखौ बियो माबा जाबाय, एसे गोजौ जाबावनांगौ। देलाय
हौवाफोरनि बियो ए माला माला एसेबां मोजां मोजां सुनो रोंग्रा जाखो नोंलाय स्रां नुदों दा नै गाइस बिबोनां ब्लाउस गोदान सुनायखौ आङो दायो गाननायबाय ओमफ्राय उनथिंजाय नै डिजाइना आंनि नङा नालाय ग्रोब जायाखै आरो एसे देरद्राय जाबाय ब्लाउसआ उनथिंजायबो डिजाइन दंलायथारो ओमफ्राय मोनसेखौ गाननायबावनोसै र' आर'नाइनिखौ गाननायखौ मोजांसिन नुयो ना मानसियानो फिसाद्राय ना ब्लाउसआनो हामनो नागिरा मालाय बेहा मुथि बिबोनाङा नै आं दायो आर'नाइनि गस्लाखौ गाननायलायबाय नै बैसागुबो मोनथारदोंना ओमफ्राय नै उनथिंजाय बारा हामाहाय गिदिरखाय देलायनानै दख'ना गोमो गानबासो मोजां नुसिगोन ओरैनो जास्ट ब्लाउसखौल' गाननाय नायदों आरो आं आर'नाइ गस्लाखौ फिसाद्राय ना हामा गस्लाया माबा हामनो नागिराखै आरो बिराद गिदिर गस्लाया बैसागु आरो बेलाय माथो खट अबाव गानगोन बिदिनो कुर्ताजों गानलाबायनानै आयै मानसि मोजां मोजां बिबार गाननाय ना माबायदि नुयो खरसाजों गानसै आरो नै रोंजोबथारबाय माथो नोंसिनो रोंबाय रोंनायालाय खदा नै खदा समायदों समायलायबावदों खरबो सुलायबावो मोजांसोहाय मोजां बानाय रोंथारो गैला आरो गस्लाफोर गैलालै लांजोब्बाय मालाय लांजोब्बाय लोगो साथाम लांबाय मा खालारनि गांनै गांनै गोजायानो गांनैमोन ओमफ्रायो माबा गिहु कालार ना मा होनो बेमोन आं बेखौसो मोजां मोनथारबाय आर'नाइ गस्लाखौ ओमफ्राय फोथा थुलायलायबावबाय आरो ख्रिस्टि मोसाग्रा बायदिबो नुलाय लांबायसो नै मोजां नुदोंना रायजोफोर लोगोफोर माबायदि नुदों खिन्थाहरदो कमेन्टफ्राव अबे ब्लाउसखौ साबसिन नुदों बे गोजाखौ मोजां नुदोंना दहाय आं सिगां गाननायखौ मोजां नुदोंना खिन्थाहरबानो जाबाय आरो कमेन्टआव आरो नायबावनोसै र' बेलेग माखौबा गाननायबावनोसै आं होद नानानिखौ गानजानाय नङाहाय बे गोसोमखौ गाननाय नायनोसै आं दाना ब्लेकखौ बेलाय मा बे ब्लाउस नङा दुगैयाखैबो ओमफ्राय नै बैसागु मोननायखाय एकदमबारे बेनावनो फैनानै ब्लाउसफोर माबाफोर माबायदि सुदों होननानै नायफैनायानो गाननाय नायनानै दायो आङो फट'बो लाबाय माबाय ओमफ्राय बिबोनांखौ खेबहोबाय आरो ना ओमफ्राय मालायसो नै बिराद समायना देलायबाथ' नायबाबो नायख'नो हानाय नङा ओमफ्राय आङो दायो बिसिनिफ्राय ओंखारलांफिनसै ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आरो मा होनगोनलाय बावबाय थायो